So I request them to get ready soon after the performance of the Department of History. Thank you. खुलुमबाय गिबियावनो आंनि खुलुमनायखौ जासिहरनाय जाबाय जोंहाथ' दा रंजालि बैसागुआ फैगौआनो दा बेनिनो रंजालि बैसागुनि नोंथांमोनखौ बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय मोजां मोननाय गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय आसा खालामो नोंथांमोना बैसागुखौ मोजाङै मोजां रंजालाङो मोसालाङो मोजां बरायो आरो लोगोसे बैसागुजों लोगोसे बयनिबो नोंथांमोननि रायजो राजा नोंथांमोननिसिम जिउआव सुखि गोजोन लाबोथों गोदान साननाय हनाय गोदान लाबोथों आरो नोंथांमोननि साननाय हनाय गासिबो थांखि गासिबो जाफुंसारथों आरो लास्टलि आंनि अननायखौ खेबसे जासिहरबाय एसेनोसै अभी धमाका होने वाला है उसमें जान रहा बच्चे की so इसलिए please cheer up as we are still yet to start our colorful program. खुलुमबाय दा जोंना बैसागुआ सफैसिगोन दा बिनि थाखायनो बयनिसिमबो बैसागुनि थाखाय गिबियावनो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आरो आसा खालामो दे नोंथांमोननि बैसागुआहाय गाहामैनो थाङो गाजा गोमजायै बारलाङो बेखौनो आं गाहाम हामलायनाय जासिनानै एसेयावनो थाथ'बाय दा रैखाथिया मा होनो बिनिसिमबो आंनिफ्रायबो बयनिसिम गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय आरो बैसागु बोसोर गोदानजों लोगोसे बयनाबो मा होनोमोनलाय गोसोआ जाहाथे मोजाङै रंजाथों एसेयावनो Sharing a valuable words on this festival occasion. Thank you so much. So now we are going to start our dance competition. There is a physical dance competition. Are you all excited? So let's start our very beautiful program. So first of all, Department of History. Hello Susma. Hi, खुलुमबाय बैसागुनि बयखौबो खुलुमनाय जासिहरबाय. Hello. बैसागु रंजालि बैसागुनि गाहाम हामलायनाय बयनिसिमबो. Thank you. Happy Bihu. रंजालि बिहुर या बरा कुबैसिया. रंजालि बैसागुनि गाहाम हामलायनाय बयनिसिमबो जासिहरबाय. गोसोनिफ्राय. Wishing you all a very happy Vaisakhu to all. सब कुछ खुश रहे और सबका दिन में सक्सेस आए इसलिए कामना करता हूँ सो थैंक यू
ভরা ওলগ থাকিল হ্যাপি বিহু লাভ ইউ নমস্কাৰ খুলুমবাই সকলো অসমবাসী তথা BTCৰ সকলোকে ৰঙালী বিহুৰ শুভেচ্ছা জনালোঁ বৈশাগুৰ শুভেচ্ছা জনালোঁ বড়ো হাৰিণী জয় জয় অসম